मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो आङो होनो थांगासिनो बिथां रबि नार्जारि एक्टर आरो बिथां फैलाजे बरगयारि बिथांनिसिम माने मोननैसो आपडेट लानानै फैदों आरोना दायो नोंथांमोना नुखादों 60 एवार्ड बान्था राननायनि हाबाफारिखौ लानानै बिथां रबि नार्जारि एक्टरा माने गोजोननाय गैया बिनि सायावनो बिथां फैलाजे बरगयारिया मोननैसो खुगा बेखेवदों माने मोननैसो बाथ्रा बुंदों आरोना दा बिथाङा मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन आङो बिनिनो आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो बिथां रबिनि क्लिपखौबो होनाय जागोन बिथां रबि नार्जारिया माने बे एवार्डनि बागै मा बुंदोंमोन बिथाङाबोथ' थैसाम 2 हिसाबै बिथाङाबो मोनसे बाहागो मोनगौमोन बेफोरबायदि आरोना बाथ्राया माने आं बुंथ'लायला भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बिथाङाबो मोननैसो क्लिप सिगाङावनो माने आपल'ड होना दोनखादों नोंथांमोना नुदो जानांगौ आरो जायफोरा नुवाखै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ होलांगासिनो फुल भिडिअखौ आरो बिथां फैलाजे बरगयारिया बिथां रबि नार्जारिनि बागै मा बाथ्रा बुंखो बिथाङा मोननैसो बाथ्रा खुगाखौ बेखेवना होदों आरोना दा गोजोननाय गैयै बाथ्रा माने थैसाम 2आ माने कपि हिसाबै बेफोरबायदि एवार्डखौ मोनथाव जाया बेफोरबायदि जायो आरो थैसाम 2खौ लानानै जोंहा रबि बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बुंदों माने बलिउड हलिउडनि फिल्मफोराबोथ' माने कपियानो जायो बेफोरबायदि हिसाबै जायो नाथाय नामासो कपि जागोन नाथाय गासै एक्सन खालामनाय माबा खालामनाय बेफोरो माने कपि जाया होनदोंनो आरोना दा जोङो नायलांग्रोदो भिडिअखौ मा बुंदों बिथां रबि नार्जारि आरो फैलाजे बरगयारिया बेफोरनि बागैनो बेखौ लानानै जे दान्थे बिनथान्थे जाबाय बेनि ओंथियानो जाबाय जे बड' फिल्म एवार्डआ दिनै गोजौ मानदान्दानि जाबाय आरो जोङो नुदों जायफ्रा एवार्ड मोनबाय बिथांमोन एवार्ड मोननायफ्रा स्टेजावनो मोदै हुगारदों गाबदों बिनि ओंथियानो जाबाय दिनै बयबो बे बड' फिल्म जा एवार्ड बे एवार्डखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय आरो बेनि ओंथियानो जाबाय दिनै बे एवार्डआ दिनै गोजौ थाखोनि जाबाय गोजौ मानदान्दानि जाबाय आरो बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जिथु आब' रजनि बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन बे आर्ट फिल्म नङा आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बेनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया दा आंनिख्रुइ बे फैलानिख्रुइ फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै साननो हायो क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दं दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो गतिके जोंनि एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन खिन्थु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन
फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बेयो थांनानै थायो गतिके बुंबाया बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों दा जोंनि सोलिबाय थानाय बिसानि 6 एवार्ड फांसननि सोमोन्दै दा बाथ्राया जाहैबाय आं जुरि मेम्बारनि सायावसो बेखौसो फंनैसो बुंनो सानदों बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं सानदों दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेयाव मोननै केटेगरिनि जा सिनेमा नायदों खिन्थु मोननै केटेगरिखौबो जयैनो मोनसेयावनो नायनाय जादों बाथ्राया जाहैबाय आर्ट मुभि हिसाबै रजनी बसुमतारी मेडामनि आरो दा लकेल फिल्म जिथु कमार्शियेल मुभिनि सायाव आरो दा बाथ्राया जाहैबाय मेडाम रजनी बायदिनि जिथु गराय फाख्रि सिनेमाया गोबां जायगायावनो आसामनि गुबुन गुबुन स्टेटआवनो गोबां केटेगरियावनो एवार्ड मोनबोनाय सिनेमा दा बे सिनेमाया जोंनि नैबे लकेल जिथु एवार्ड फांसनावहाय मा हिसाबै बे कम्पिटिसन नांगोन जा आर्ट फिल्मखौ हिसाबै एक्सट्रा नायनांगौमोन आरो कमार्शियेलखौ नायनांगौमोन दा जयैसो नायनाय हिसाबै दा मेडामनो जिथु बेस्ट फिल्म बा बेस्ट डाइरेक्टर जुदि मोनाब्ला मेडामखौथ' लासिंसिं खालायनाय जागोन जों जिथु जोंनि बिसानिफ्राय आरो दा आं बेखौ बुंनो सानाखै खिन्थु नंगौ पार्टिसिपेट हिसाबै रजनी मेडामाबो खालायनो हायो खिन्थु आर्ट मुभि हिसाबै बेखौ बेलेग एक्सट्रा केटेगरि नायनांगौमोन आरो कमार्शियेल हिसाबै माखासे जोंनि लकेल सिनेमाफोरखौ नायनांगौमोन दा बिथाङा जाय सिनेमायानाखि गोबां आसामनि स्टेटनि बाहेरायावहायनो एवार्ड मोनबोखानाय सिनेमा बे सिनेमाया मा हिसाबै जोंजों कम्पिटिसन नांनो दा बेनो मथा मथि नांगौबा स्पेसियेल मोनसे जुरि एवार्डनिफ्राय स्पेसियेल एवार्ड होजायोमोन आरो मान सनमान खालामनानै खिन्थु कम्पिटिसनाव होआलासिनो आं बेखौ नुहुरदोंमोन आरो बे आंनि साननायसो आरोखि बे मोनसे थांबाय दा बाथ्राया जाहैबाय दा आंनि सिनेमा थैसाम 2खौ लानानै आं बुंनो सानदों दा जायनाखि जोंनि सिनेमायाहाय बे बोसोराव आं नुनायाव आरो बांसिन कालेक्सन जानाय हिसाबै आंनि बाजेटआ 60 लाखसनि बाजेटमोन दा बे सिनेमाया मथा मथि 98 लाखसो कालेक्सन जानाय जादों आरोखि दा बे सिनेमाखौहाय जिथुनाखि आं बेलेग केटेगरि आं बेस्ट एक्टर बेस्ट डाइरेक्टर आं बे बेस्ट सिनेमा बेफोरखौ बुंनो थाङा खिन्थु एक्सन हिसाबै नमिनि हिसाबैबो फैनांगौमोन आंनाबो जाथारदों बे नङा एवार्डखौ आं मोनथारनांगौ बे नङा खिन्थु नमिनि हिसाबै फैनांगौमोन जों एसे आनकमन लेभेलनि जों एक्सन बानायनाय जादोंमोन दा आं बेयाव सानो माखासे पलिटिक्स सोलिनाय दं आरो आं खोनानो मोन्दों जुरि मेम्बारफोरनिफ्राय आं खोनानो मोन्दों बेसेबां सैथो आं खोनानो मोननायसो खिन्थु आंनि सिनेमाया कपि हिसाबै बे कपि हिसाबै आंनि सिनेमाखौ एवार्ड बा नमिनि होआ होनदों खिन्थु बाथ्राया बिदि बे नंद्राया जानो हागौ खिन्थु खोनानो मोननायाव आरो खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि कपि सिनेमाब्ला बेस्ट सिंगार जिथु नमिनेट होदों बेस्ट मेकआप होदों आरो बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्सननि जुदि नमिनि होदों बे बोरै फैनो मोनखो
दा बाथ्राया आं खोनानो मोनदों जयन्त नार्जारि बिथांखौ आं डाइरेक्ट बुंखायो जेथियानाखि आंनि मुभिया रिलिज जादोंमोन अब्ला सानसोराङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदोंमोन बेयावनो आंनि सिनेमाखौ बियो इनस्टल खालायखादों आरो जयन्त नार्जारियाबो अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं जितु बे एक्टिभ हिसाबै बे बोसोरनि बा थांनाय बोसोरनि सिनेमायाव दा बे सिनेमायावबो थानाय हिसाबै एक्टिभ माने जितु प्रेजेन्ट जितु आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जुरि बर्डआव थानो मोनामोन आंनि नुनायाव आरो मालाया मा सानो खिन्थु आं बेखौ मोजां मोनाखै जेब्लानाखि आं बेखौनो आंनो बेनो लास्ट आं माने बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि आं एवार्ड फांसनाव आंनि मुभिखौ आंनो बेनो लास्ट आरो नेक्स्ट बाराव आंनि सिनेमा जेसेबां ओंखारदोंबाबो आं हरा आरोखि बे आंनि जिथुनाखि जयन्त नार्जारिया बे जुरि मेम्बाराव थागोन अब्लासिम आं हरा आंजों मा पार्सनेल दुश्मन दं गैया आंहा बेखौ जेबो गैया आं बेजों पार्सनेल जेबो दुश्मन गैया खिन्थु बाथ्राया जाहैबाय जिथियानाखि रिलिज जानाय समावनो बे आंनो मोनसे कमेन्ट होदोंमोन बे नेगेटिभ कमेन्टखौ आरोखि दिनै आंनि सिनेमाया कपि जादों खिन्थु हलिउड बलिउडफ्राबो बिराद कपि खालायो खिन्थु बिथांमोनाबो दिनै बेबायदिनो सोलिदों जानो हागौ आंनि स्ट'रि बायदिसिनाफ्रा कपि जानो हागौ खिन्थु एक्टिं बायदिसिनाथ' कपि नङा एक्सनाथ' कपि नङाना दिनै रायजोफ्रा हाजार हाजार रायजोफ्रानो आंनि सिनेमाखौ नायदों दा आं बेलेग केटेगरिखौ बुंनो थाङा आंनि एक्सनखौ माने जोंनि आसामनि बा अल आसाम बा अल बड' जोंनि जेसेबां बर'फ्रानो आंनि सिनेमाखौ अनसायदों बे हिसाबै आंनि सिनेमायाबो कालेक्सन जादों जिथुनाखि 60 लाख बाजेटनि सिनेमाया 98 लाख दासिम माने कालेक्सन जाना दं आरोखि ओंखायनो आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो बिथाङा जुरि मेम्बाराव थानायखौ आं मोजां मोनाखै जेब्लासिम माने बे जुरि मेम्बाराव थागोन बिथां जयन्त नार्जारिया अब्लासिम आंनि सिनेमाखौ आङो बिसानो आङो एवार्ड फांसनाव हराबो खिन्थु बेनो आं बिसानि सार्टिफिकेटखौ लागोन आं बिसाखौ फोथायो खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोनदों बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों दिनै बुंनो हायियावसो बुङाखै आं दिनै फकासाव बुंदों बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होन्दों नाया होन्दोंब्ला जेबो नङामोन एलाव होनाङोमोन आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 करि हिसाबै हरो हिसाबै मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो बिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन मानो होनब्ला जों बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै बिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो सनमान खालायो जों बिसानि जोंबो सासे आर्टिस्ट जोंबो माने बिसानिनो मोनसे फेमिलि हिसाबै खिन्थु जों बे बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया जोङो सेन्सर बर्डनि सार्टिफिकेट लाखानांगौ अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया बिसाया थांना थानांगौ जेब्लाबो नैबेखौ जों लुबैयो नोंथांमोना नुखाबाय बेनोसै आरोना भिडिअ'आ बेयावथ' जेबो बुंनांगौ खोथा गैया बेनोसै आरोना माने एवार्ड सिस्टेमै माने एवार्ड हिसाबै गासिबो मोननो लुगैयो एवार्डखौ मानो होनबा जोंहा गासिबो मुभिया सेम जाया नालाय गासिबो एवार्डखौ गासिबो मोननाय जाया बेनिखायनो माने फैला जे बिथाङाबो माने बुंदों आरोना बाथ्राखौ बेफोरबायदिनो नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय एवार्डखौ ओरैनो मोननो लुगैबाबो जाया होननानै माने बेफोरखौ बुंदों आरोना माने आरो थैसाम 2 हिसाबै माने बिथांखौ सोरबा सासेया बुंदोंनो आं नामखौथ' आं बुंना होला माने थैसाम 2आ माने कपि हिसाबैसो जादोंनो माने मुभिया माने कपिखौ माने एवार्ड मोनथाव जायानो कपि फिल्मा थिग बेबायदिनो जादों आरोना माने आरो कमेन्टआव फैनाय बायदिबा माने रबि बिथाङा जे मोनसे भिडिअ होदोंमोन ना बे एवार्ड मोननायनि बागैनो भिडिअखौ होदोंमोन बेनियावनो कमेन्टआ फैदों आरोना गोबां माने गोदान मुभि ओंखारनायफोरा दा 2024 ओंखारनायफोराबो माने कपि सिस्टेमानो होनना बुंदों आरोना गासिबो मुभिया माने बलिउडनि एबा करियान बेफोरनि बायदि क्लिपखौ लानानै माने एक्सनखौ खालामदोंनो दा जोङो बुंनांगौ जेबो खोथा गैला आङो जेबो बुंला नेनानै थादो जोंहा बिथां रबि एक्टरनि माने 2025आव माने माबा जानो थांगासिनो आरोना गोदान फिल्म रिलिज जानो थांगासिनो नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आंबो नायनो एक्साइटेड बिथां रबि बिथांनि फिल्मखौ माने बेलेग लेभेलनि जागोन आरोना एबारनिया बेफोरबायदि नोंथांमोना कपि सपि बेफोर बुंनो नांला बेलेग लेभेलनि मुभि जागोन बायदि मोन्दों आङो बिथांनि
पस्टखौ नुनानैनो माने बिथाङा अलरेडि पस्ट होखाबाय आरोना जोङो बेखौनो नाजायो माने जों बेखौनो नेनानै दोङो जे जोंनि बर' हारियाबो मोजां मोजां बेफोरबायदिनो रायजोफोरखौ माबा खालामनो हानाय मुभि ओंखारबाय थागोन बेखौ जोंबो आसा खालामो माने रायजोफोरखौ खुसि गोजोनै लाबोनो हानाय बेफोरबायदि मुभिखौ जोङो फिल्मखौ नुबाय थानो मोनगोन होननानै जोंबो आसा खालामबाय नोंथांमोना माने नेनानै थाबानो जाबाय जोङो बेफोरबायदिनो बर' हारियाव मोजां मोजां फिल्म दिहुनलांनायखौ नुनो मोनबाय थागोन होननानै आंबो जोबोद आसा खालामो आरोना दा बेनोसै नोंथांमोननि सेराव मा कमेन्ट हरनो गोसो कमेन्ट हरबानो जाबाय अब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय